खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ दरं जिल्लायाव गिख्रंथाव जाथाय। सासे लाइमोननि सिमाङा जाफुंनायनि सिगांनो गिख्रंथाव जाब्रबथायजों जिउ खहा जायो। तेजपुराव DHSनि आनजाद होनो थांनाय समाव लामा ससेयावनो जिउ खहा जायो सासे लाइमोननि। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै तेजपुराव DHSनि आनजाद होनो सनवार हुसेन मुंनि सासे लाइमोना AS13L 4127 नंनि बाइकआव थांबाय थानाय समावनो दरं जिल्लानि दालगावआव गंसे ट्राकआ सौख्लायो। गोबां सिमां लानानै DHSनि आनजाद होनो बाइकजों थांबाय थानाय समावनो ट्राकनि सौख्लायनायाव जायगायावनो जिउ खहा जायो सनवार हुसेननि। जिउ खहा जानाय सनवार हुसेना खारुपेटिया बरङाबारिनि। BJPनि हेंथायै धरना होनायाव आपनि मावथिफोरखौ पुलिसआ खादों। दिनै आम आदमी पार्टी सुंदबै आपनि मावथिफोरा गुवाहाटीनि ससल ओनसोलाव थानाय BJPनि मावख'आव BJPनि हेंथा धरना होनायाव पुलिसजों खाजायो। दिनै फुङाव आपनि मावथिफोरा ज' BJPनि मावख'आव थांनानै आदानि मदि फाय फाय स्ल'गेनजों धरना होयो। बेबादि धरना होनायाव गोबां आपनि मावथिफोरखौ पुलिसआ खादों। BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि हेंथायै मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि गोख्रों फिनजाथाय। हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि हेंथायै खायसे अजद लाबोनायखौ गोख्रों फिनजाथाय होनानै राकेश ब्रह्म बिथाङा बुङो दि हाग्रामा महिलारिया जौ लोङै लोङै ब्रेननि नार्भसआ गाज्रि जाजोब्बाय। बिथाङा फाहामथाय लाहैनांगौ तेजपुराव थाबैनो। BPFनि माखासे दैदेनगिरिफ्रा बिथांखौ सहाय खालामनांगौ। नङाब्ला बावैसोनि उनावनो BPFनि साफा सानै दैदेनगिरिफोर दङ BPFखौ गारजोबनानै UPPLआव हाबनो थांगासिनो दङ। हाग्रामा महिलारिया अरायसम हाथियार दैबोनाय मानसि आरो हाथियार रानथिंनानै BTR हालामाव अरायबो गन्दगल खालामबोगासिनो दङ। बिथांनि खुंथाय गोहोआव थानाय समाव रोजा रोजा सुबुंखौ धंस' खालामबोदों। हाग्रामा महिलारिया राजखान्थिखौ गारनांगौ होनना। लोगोसे EM राकेश ब्रह्म बिथाङा दासान्दि BTRआव इभिक्सन सोलिनायखौ लानानै बुङो दि जायफोर BPFनि बारग' मन्थ्रि आरो EMफोरा गावसोरनि दखलाव थानाय सरखारि हाखौ इभिक्सन खालामजानो गिदों बिथांमोनासो बांसिन खोथा बुंदों होनना। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। RB फिल्म प्रडाक्शननिफ्राय देग्लाय बोसोराव बर' सावथुन फैगासिनो। RB फिल्म प्रडाक्शननि बेनाराव रोदा मुंनि बर' सावथुन फैगासिनो। बे सावथुननि शुटिंखौ दिनैनिफ्राय जागायबाय। बे सावथुननि शुटिंखौ 1 दाननि गेजेरावनो फोजोबगोन। बे रोदा मुंनि गोदान बर' सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरै सोरां नार्जारि आरो सिमां सायनारिया आरो फावखुंग्रि महरै मनालिसा हाज'वारिया दङ। बे सावथुनखौ फैगौ बिश्वकर्मा पुजानि सिगांनो गासै रायजो राजाफ्रा नुनो मोनगोन। गुवाहाटीयाव सासे आर्मि सान्थ्रिखौ हाग्रानि मैदेरा गाफ्लेनानै बुथारदों। गुवाहाटीनि नारेंगी ओनसोलाव थांनाय मोनाबिलि समाव डिउटियाव थानाय सासे आर्मि सान्थ्रिखौ हाग्रानि मैदेरा गाफ्लेनानै बुथारदों। मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ खहा जानाय आर्मि सान्थ्रिखौ डिमापुरनि थागिबि 52 बोसोर बैसोनि खामलियंखाप होनना सिनायथिनाय जादों। हाग्रानि मैदेरा गाफ्लेनायाव आर्मि जवाना गोब्राब जखम जायो। गोब्राब जखम जानाय हालोदाव आर्मि जवानखौ गुवाहाटी बशिष्ठनि आर्मि बेस हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय आर्मि जवाना जोबथाहांबोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।